आंनि हिन्जावा थारमाने गुजरातआव खामानियाव थांदोंमोन। खामानियाव थांनानै ओमफ्राय डिसेम्बरनि 29 लागि आंजों रायज्लायबाय दंमोन आरो रायज्लायबाय थानानै ओमफ्राय 6 माससो जाबाय मबाइल नाम्बारबो फन खालामबा फनबो मोना एख' गैया इदि जाना दङ। नोंनिया मा नाम? आंनिया सुबल बर'। गामिया? गामिया नै नं गुदलि गामि हाग्राबारि। बाक्सानि? बाक्सानि। बिसिनि मुङा मामोन? सुमि बर'। बेसेबां बैसो जागौमोन? 36। ओमफ्राय गुजरातआव मानो थांदोंमोन? कम्पानियाव खामानि मावनो होनना थांदोंमोन। रायज्लायनाय जादोंना जायाखैमोन? रायज्लायबाय दंमोन डिसेम्बरनि 29 लागि। 6 दान सिगां? बिनि सिगां बहाबाफोर खामानि मावखायोमोन नामा? बिनि सिगां फलकुसियाव थायोमोन। कन्टेक्ट दंना गैयामोन नोङो? आंजों रायज्लायबाय थायोमोन, न'आव फैयोमोन। ओमफ्राय बैसागोआव फैनो होनना बुंदोंमोन ओजा गुजरातनिफ्राय। ओमफ्राय डिसेम्बरनि दिननिफ्रायनो ओमफ्राय मबाइला अफ जाना थादों। बेनिफ्राय जिहेतु जोंनि गोबां बर'फोर गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावना दं, बिथांमोननिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा नुबाय बायदिब्ला? थारमाने नुबाय बायदोबाथाय सोरबा हमथाना दोननानै आंनि मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामबा खोथाहरबाथाय मोजां जायो आरो। फन नाम्बारा 8638409756 आरो मोनसेया जाबाय 6900970153। जिहेतु सोरबा नुबाय बायोब्लाथाय नोंथांनो कन्टेक्ट खालामनो आरो खोन्थाहरनो थाखाय खावलायहरगोन आरो ने? गथ' गथाय दंना गैयामोन? गथ' गथाय दं 2। बेसेबां बोसोरनिमोन बिसोरो? सासेया 13 बोसोर जाबाय, सासेया 18 बोसोर जासिगोन। होमबा नोंथाङा बिसिखौ मोनफिननो हास्थायदों? मोजाङै थारमाने सोरबाफोर नुसनबायबाथाय हमना दोननानै थारमाने आंनि मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामना खोन्थाहरनो खावलायदों आरो आं थारमाने।